Hello, खुलुमबाय बयनिसिमबो वेलकाम बैक टू द चैनल राजा खुंगुर यूट्यूब चैनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायहरनाय जाबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दं दा दिनैनि गोदान भिडिअआव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबावबाय सानफ्रामबो ब्लग नायबाय थायोबा एसे बोरिं जायो बेखायनो एखमबा सम माबा माबि सोफादेरलाबायो आं एसे इन्टारेस्ट होनायनि दा दिनैहाय आं नोंथांमोननो सुइफ्ट क'डआ मा बेनि सोमोन्दै एसे फोरमायहरनो सानदों मानो होनोब्ला बे जोबोद इम्पर्टेन्ट आरो सोरबा जुदि मिथिखायोबा नोंथाङा ओरैनो जास्ट नायलांदो दा जेब्लानाखि गुबुन हादरनिफ्राय दस्रा कान्ट्रिनिफ्राय जुदि नोंनि जेन'बा नोंनि एकाउन्टआव फैसा सोहरोबा दा फैसाया डाइरेक्टहाय ट्रान्सफार जाया दा बिनि थाखायनो सुइफ्ट क'ड नांगौ जायो जेन'बा दस्रा कान्ट्रियाव जेन'बा डलार अबेबा पाउन्ड जेन'बा अबेबा वाटेभार जेखि जाया जेन'बा नों दस्रा कान्ट्रिनिफ्राय जेन'बा नोंनि एकाउन्टआव सोहरोबा बे फैसाखौ एक्सचेन्ज खालामनांगौ जायो दा बे एक्सचेन्ज खालामनाया बोरै जायो ओमफ्राय बोरै खालामनांगौ बेनि सोमोन्दै एसे आं फोरमायहरनो सानदों दा बेनो जाहैबाय मेन खोथाया जाहैबाय बे इउटिउबारफोरनि थाखाय जोबोद इम्पर्टेन्ट दा सुइफ्ट क'डआ जाहैबाय दा नोङो जोंनि आसामाव नोङो SBI नि सुइफ्ट क'ड नांगौ होनोबा नोङो स्टेट बेंक थांनानै बेंक मेनेजारनाव सोंबाबो नोङो जेबो मोनखाया बिसोरबो मिन्थिखाया ओमफ्राय नोङो जेबो मिन्थिनाय नङा नों सोंबा आन्दायलाबायगोनसो बिसोर ओमफ्राय नों बेंकनि इमप्लयिफोरनाव सोंबाबो सुइफ्ट क'ड दंना गैया नोंसिनाव होनबा आन्दायलाबायगोनसो बिसोरो दा जोंनि आसामाव SBI निफ्राय सुइफ्ट क'ड गोनां स्टेट बेंकआ जाहैबाय बेयो जेरै लवार आसामाव जोंनि लवार आसामाव बङाइगाव दं ओमफ्राय नों ओरैहाय गेजेराव गुवाहाटि थाबाय ओमफ्राय डिब्रुगड़ शिबसागर ओमफ्राय करिमगन्ज दा बिसोर दं आरो दा जेन'बा नोंनि लकेसन बादियै नों अबे एरियानियाव गोलैयो एरिया माने नों जेन'बा नोंनि नियारेस्ट दा जेन'बा नों लवार आसामबा नोङो बङाइगाव होबानो जाबाय ओमफ्राय नोङो बङाइगावनि एसे गोजान जायोबा गुवाहाटि खाथि जायोबा नों गुवाहाटि होबानो जाबाय ओरै थिग नोङो आपार आसामाव नों डिब्रुगड़ होनो हाबाय शिबसागर होनो हाबाय करिमगन्ज होनो हाबाय दा बेबायदिनो दा नोंनि नियारेस्टखौ होबानो जायो दा सुइफ्ट क'डआ जाहैबाय मोनसे क'ड थायो दा जाहैबाय बियो जेब्लानाखि फरेन कान्ट्रिनिफ्राय फैसा सोहरो होनबा जेन'बा बै सुइफ्ट क'ड गोनां स्टेट बेंकआल' नोंनि फैसाखौ एक्सचेन्ज खालामो दा जेन'बा आमेरिकानिफ्राय फैसा हरबाय जेन'बा नोंनि फेमिलि बा नोंनि लोगोआ जेन'बा आमेरिकायाव दङ दा बे नोंनो फैसा सोहरबाय दा बे फैसाया नोंनाव डाइरेक्ट सोहरबा नोंनि एकाउन्टआव हाबफैनाय नङा दा सुइफ्ट क'ड नांगौ जायो दा सुइफ्ट क'डखौ जेन'बा नोङो सार्च खालामनानै मोनगोन दा नोंथाङा जुदि सुइफ्ट क'डखौ होनो रोङाबा नोङो सुइफ्ट क'ड्स IFSC swiftcodes.com सार्च खालामबानो मोनगोन नोङो नोंनि स्टेट ओमफ्राय नोंनि कान्ट्रि बै लकेलखौ सिटि टाउन बेखौ होलांबानो नों मोनजोबगोन दा नों आसामाव नों चुज खालामनानै होबानो जाबाय आसामनि सफैबा दा बेबायदिनो दा नोङो ओरैनो गावसोर एक्सचेन्ज खालामनायाव फैसा एसे दानो आरो दा जेन'बा नोङो आमेरिकानिफ्राय फैसा सोहरबाय नोंनाव $100 $200 सोहरबाय दा बे इन्डियायाव जेन'बा $100 बा बिदिनो 7,500 जाफैबाय आरो 7,500 नङाबाबो 7,000 नि बारा जाफैबाय बे रेटआ गोजौ गाहाय जाबाय थायो नालाय दा $200 हरबाय जेन'बा आमेरिकानिफ्राय दा बै फैसाया दा नोंनाव $200 डाइरेक्ट 200 थाफैनाय नङा बेयो जाहैबाय एक्सचेन्ज जानानै अट'मेटिक जेन'बा बेसेबां बै कारेन्सिनि रेटआ बेसेबां होयो बे अट'मेटिक नोंनि एकाउन्टआव हाबफैगोन एक्सचेन्ज जानानै बेयो जेन'बा जोंनि लवार आसामाव बङाइगाव एक्सचेन्ज खालामबाय खेबसेनो ओमफ्राय एक्सचेन्ज जानानै बेसेबां नों मोनगोन दा जेन'बा आमेरिकानि थाइसेया जेन'बा 70 69 71 72 73 74 बे गोजौ गाहाय रेटआ जाबाय थायो दा जेन'बा अट'मेटिक बे एक्सचेन्ज जानानै नोंनि एकाउन्टआव बेसेबां हाबनांगौ बेयो हाबगोन ओमफ्राय बेनिफ्राय गावसोर एक्सचेन्ज खालामनायनि फैसा दानो आरो जेन'बा 10-15 हाजाराव बिदिनो 500-600सो दानो बिदिनो बे फैसाखौ लानानै दानो दा सोरबा जुदि नोंथाङा सुइफ्ट क'ड जेन'बा नोङो बबेबा कान्ट्रियाव नोंसिनि फेमिलिया सोरबा दंहैयोबा दा सुइफ्ट क'डखौ नों बिलाबायोबा मोननाय नङा नों आन्दायगोनसो बिसोरो बेंकनि इमप्लयिफोरा दा नोङो जास्ट जेबो गोनो गोथो खालामनांगौ गैया दा नोङो जास्ट गुगोलाव सार्च खालाम IFSC swiftcodes.com सार्च खालामदो नोंनि कान्ट्रि स्टेट होलांजोबबानो उनावहाय नों चुज खालामबानो मोनगोन दा नोंनि नियारेस्ट लकेसनखौ नायदो नों बबे लकेसनाव एरियायाव दं दा बेखौ नायनानै होबानो जागोन दा सुइफ्ट क'डखौ नों मोनखागोन बेयावनो कपि खालामनानै पेस्ट खालामना होबानो जाबाय दा बेबायदिनो सुइफ्ट क'डआ दा दिनैनि नैबे भिडिअ'आव खालि स्टेट बेंकनिल' जागोन दस्रा बेंकनियाबो बिदि सुइफ्ट क'ड थायो ओमफ्राय नों जुदि स्टेट बेंकनिल' खिथानाय जाबाय नैबे भिडिअ'आव दा स्टेट बेंकफोरनिल' जाबाय बे दा दस्रा बेंकफोरनियाबो सुइफ्ट क'ड थायो आरो दा नों बैखौ होबानो जाबाय दा नों सार्च खालामबानो मोनगोन दिनैनि भिडिअ'खौ सर्ट आरो सिम्पल खालामबाय भिडिअ'खौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो शेयार खालामदो साबसक्राइब खालामदो एसेनोसै दिनैनि भिडिअ'आ गोजोन्थों